खुलुमबाय रायजोफोर आरो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोनखौ आङो सिगाङैनो खावलायनाय हरबाय जे चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे बे भिडिअनि सिङाव लाइक बटनखौ नोंथांमोना लाइक खालामना हो मानोना भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय खोब दुखुनांथाव मोनसे स्टोरी नोंथांमोननि थाखाय लाबोदों आं दिनै थुदो होनबा स्टोरीखौ आं जागायजेननोसै नोंथांमोनाबो इन्टारेस्ट होनानै नायदो भिडिअखौ सानसेखालिनि मोनाबिलि सम सासे सिख्ला गथ'आ नखरसे मानसिनाव उन्दै गथ' खासेखौ टिउसन सिखायो नाथाय खालि एसे मोनासिनदो मोनानानै एकदम खोमसि जाजोबदो जानायाव बे सिख्ला गथ'आ जाय गथ'खौ टिउसन सिखायदोंमोन बिनि बिमाखौ होनबाय बाजै आंखौ लामा ससे दोनै फै ओइ लामा ससेयाव सानैसो दुस्त गथ' थायो आं खोब गिनाय मोनो इखिनियाव होननानै बे गथ'नि बिमाया माने मिनिनानै होनबाय नों गियो नोंखौसो मानसिफोरा गियो सं नोंलाय गिनो लागा मा दरखार दङ आरो नोङो जेबो टेनसन लानाङा थां लामायाव बे खोमसियाव नों थांबा नोंखौ रावबो नुखाया आसलते बै बिमाया होननो थांदो बे हिनजावसा गथ'खौ जे नों ओरैबायदि गोसोम नों हराव मोनायाव बै लामाखै थांबा नोंखौ रावबो नुखाया आरो बे हिनजावसा गथ'आबो बुजिना मोनबाय मोननानै बे आरो जेबो बुङा गारा बे न'निफ्राय ओंखारलांनायसै खोब दुखुनांथाव बाथ्रा जोंनि खाथि खालाफोरावबो बेफोरबायदि जोबोद जायो किसुमान कालार गोसोमखायनो मानसिफोरखौ माने एदावो कलि होनो बा जोबोद बेफोरबायदि नाथाय गोसोम गुफुर जानाया मा सोरनिबा मानसिनि आखायाव दं नामा बेफोर सब इसोरनि हरनाय इसोरा जेरै हरो बिनिखौनो जों मोनो रावबो इच्छा खुसियै गोसोम जाया आरो रावबो जानो होननानै गुफुर जानो हाया जायखिजाया भिडिअखौ आं कन्टिनिउ खालामनोसै स्टोरीखौ नोंथांमोना नायलांबाय था मा जागोन उनाव बिदिनो बियो न'आव थांबाय न'आव थांनानै बै गथ'नि बिमाया होननाय बाथ्राखौ गोसो सिङावनो सानै आथिं आखाइ सुनानै जना दंमोन दसे उनाव बिमाया ओंखाम जानो लेंहरबाय ओंखाम जानो लेंहरनायाव बिसोरो बिमा फिसा आरो बिफा साथामबो जयैनो ओंखाम जानायाव जनायसै बेयावनो बिमाया माने बिफानाव बै सिख्लानि बिफानाव गिस्रोम माने फंसे बाथ्रा सोंनायसै गाबोन दे नानिखौ नायनो फैनो गोनां गथ'आ माथो सिगांनो हाबा जाखानायनो होननानै बिदि सोंनायाव बिफाया होनबाय जाखानायथ' इयावलाय मा जादोंखाय बिदि होनबाय बिनि उनाव आरो बिमाया फंसे बाथ्रा होनबावबाय दि माथो सिगांनो 6 बोसोरनि सासे गथ' थालांदोनो बिदि होननायावबो बिफाया होनबाय थालांदोथ' आरो बिनि उनाव बिमाया होननायसै इमानखिनि मिथिनानैबो जोंहानि नानिखौ बिनिनो हाबा हरनो होनना नों माबोरै सानना लाख' एबार बिफाया माने रागा जोंबाय होनबाय जोनोम हुमाव कयला जानानै फिसाजोखौ बेफोरबायदि फिसाजोखौ सोर हाबा खालामबावगोन आं अबेनिफ्राय राजकुमार नागिरना लाना फैनांगौ इमान गोसोम फिसाजो खासे जोनोम होनानै अबेयाव आं हौवा नागिरना होनांगौ बेखौ जाय खाना खुजा जायानो दोङो जायनो पसन्द खालामो आं इनोनो हाबा हरगोन नङाबा आं इयाव न'आव बजा मोनसे लाखिबाय थानो हाया बिदि होननानै बिफाया खानसिखौ नारहरनानै उथिना थांनायसै फिसाजोआ खोब दुखु मोनबाय गोसो सिङाव सानबाय गुबुनफोरा होननाय आङो सह्य खालामना थायो नाथाय बिफा जानानै बिफायाबोदि आंखौ इदि होनो बायदि बाथ्रा खोनासंहोदो आंखौ बेखौनो साननानै बिमानि फाफ्लियाव खर'खौ होना
खोब गाबबाय दसे बिमाया बुजायबाय जेबो सिन्था खालामनाङा इसोरा जेरैनो हरदो ओरैनो सब थिग जालाङो नाथाय बे सिख्ला गथ'आ मोनसे गुन दंमोन बे गुना जाबाय मा बियो गोसोमबाबो फरायनाय माबानायाव खोब मोजां स्कुलाव दिनैसिम माने सेकेन्ड जाफेराखैनो बियो मेट्रिकआवबो फार्स्ट डिभिजन मोन्दोंमोन हायार सेकेन्डारियावबो फार्स्ट डिभिजन मोन्दोंमोन दा डिग्री फरायबाय दं फरायनायाव माने कुनु माबा गैया खोब मोजां बिनि उनाव हरसेया थाबाय थानायाव अखानायै आथुर मिथुर एसे खामानि सलायबाय दङ न'खराव मानोना हिनजावखौ नायनो फैनो गोनां बाथ्रा इखालि बे सिख्ला गथ'खौ न'आव माने खोब खामानि सलायबाय दङ आरो मिथाइ सिथाइ बानायनाय माबानाय फिथा बानायनाय थिग 9टासो बाजियाव फुङाव बे सिख्लाया दुगैना फैबाय फैनायनि उनाव बिमाया थांनानै बे गथ'खौ माने साजायबाय दङ आरो बै साजायबाय थानायाव बिफाया हाबैनानै होनबाय एकदम मोजाङै साजाय जाहाथे बे गथ'आ पसन्द खालामो पाउडारफोरा मोजाङै फोनना हो आरो जि मोजां गांसे ड्रेस दङ इखौसो गानहो जानला मानला नों बाहेराव दिहुनना लाबनाङा हाबाया फाइनेल जाथारनांगोन बिदि होननानै बिफाया ओंखारलांनायसै ओंखारलांनायाव बै फिसाजोआ बिमानाव दुखु भाबैनो सोंबाय जे आइ आं बे गोसोम बेयाव आंहा मा दाय नोंबो आंखौ गोसोम जा होननानै जोनोम होआखै आरो आंबो गोसोम जाथों होननानै जोनोम लायाखै आरो आफायाबो गोसोम जाथों होननानै आंखौ जोनोम होआखै बेफोरो सब इसोरनि आखायाव सोरबा मानसिनि आखायाव दं नामा जे गुफुर फिसाला फिसाजोसो जोनोम होगोन होननानै थेवबो आफाया मानो बुजिना मोनाखै बे बाथ्राखौनो निजेनि बिफा जानानै आंखौ मानो बेफोरबायदि बाथ्रा खोनासंहोबाय थायो बिदि होननानै आरो मोदै रथ' रथ' सानैबो गाबबाय गाबनानै दसे उनाव फैबाय हौवाया नायनो बै गोसोम गथ'खौ नायनो फैनायाव बिसा माने खोब माबा खालामबाय जे डिमान्ड खालामबाय जे आंनो एसां फैसा हरनांगोन अमुक बुस्थु हरनांगोन होमबासो आं नोंसानि फिसाजोखौ हाबा लागोन बुहुत बुस्थुनि बिनिमयावसो माने हाबा लानो थाखाय थिक थाक जाबाय बिफायाबो सानबाय जि हा एसे एला दोङो बेखौनो फाननानै हरथारनोसै उपायथ' गैया सासेल' फिसाजो उनाव आरो मा खालामगोन रावबो लाङाबा हाबाया थिक थाक जानानै सबबो थांबाय थांनानै इखालि माने हिनजावसा गथ'आ टिउसनावबो थाङासै आरो न'आवबो माने ओंखाम सोंखाम जाया गारा गावनि रुम सिङावनो जनानै खोब सानबाय मा खालामनाया मोजां जागोन मा मागोन होननानै नाथाय जोङो बयबो मिथिगौ जोंहा मोनसे बिपद फैबाथाय आरो मोनसे माने दरजाया जोंना खुलिनाय थाखायो इसोरा बे दरजाखौ खुलिनानै होयो मोनसे लामा बन्द जाबाथाय दि मोनसे लामाखै थांनांगौ बेखौ माने इसोरानो खालामना हरो जोंखौ थिग बिदिनो हप्तानैसो सिगां बे गथ'आ माने मोनसे साख्रिनि माबायाव इन्टारभिउ होना दोनदोंमोन अखानायै थिग 10टा बाजि जानाय लोगो लोगो पियन खासे फैबाय इसानि न'आव फैनानै गांसे लाइजाम होलांबाय बिमानि आखायाव आरो फिसाजो बे टाइमाव कलेजाव थांदोंमोन बेलासे थिग 2टा बाजियाव फिसाजोआ मोनफैबाय मोनफैनाय लोगो लोगो ओंखाम सोंखाम जाखांनानै बिमाया खुरना होबाय जाखांनानै बे बिमाया लाइजामखौ फिसाजोनो होफैबाय होफैनाय लोगो लोगो बियो फिसाजोआ लाइजामखौ न' सिङाव गावनि रुमाव लाना थांनानै नायबाय बेखेवनानै नायबायथाय गांसे माने एपइन्टमेन्ट लेटार खोब खुसि जाबाय माने दिनैसिम बेफोरबायदि खुसि
जेब्लाबो जायाखै बियो ओरैबायदि खुसि जाबाय जानायनि उनाव बिमानोबो खोन्थाबाय जे आइ ओरै थोरै बाथ्रा आंहा साख्रि जाबाय बिदि होननानै साननै उनाव माने माबा जइन खालामनांगो आरो खोब मोजां साख्रिखौनो मोनदो बियो आरो साननै उनाव थांनानै बियो साख्रिखौ जइनिं खालामहैबाय एबार आरो माने बियो उनखैजा नायफिनाखै उनखैजा मा जालांखो सोर मा होनदो एख' इफोरखौ नायफिनाखै गावनि खामानिखौ खोब मोजाङै मावबाय थाबाय आरो गोबां मानसि बे गथ'खौ माने हाबा खालामनो थाखाय गोबां माने पार्टि बिदिनो फैबाय जे जोंहा लांगोन फिसाजोखौ माबा खिन्थु बियो सबखौबो ना खालामना हरदो जे आं हाबाखौनो जाया बिनि गोसो सिङाव माने बिदि सालायबाय थादो माने सिगांनिफ्राय मानसिफोरनि जि बुंनाय जि माने थाट्टा खालामनाय बेफोरखौ नायनानै खोब निजेया गोसो सिङाव माने बायफ्लेलांजोबदो बिनि गोसोआ मानसिनि सायाव माने जेबो अननाय बा बिदि सोरजोंबा हाबाबो जानांगोन बेफोरबायदि माने माबायानो गैला बिदि नुनानै बिफाया सानसेखालि सोंबाय नों मा रावखौबो हाबा खालामा नामा नों रावजोंबो हाबा जाया फिसाजोआ होनबाय आं हाबा जागोन जाय मानसिया माने आंनि कालारजों माने जेबो लोब्बा गैया आरो आंनि साख्रिजों माने जेबो माबा गैया बै मानसिजोंसो आं हाबा जागोन साननैसो उनाव खोब माने इन्टारेस्टिं मोनसे आरो बेयावनो स्ट'रि बै जाय न'खराव बियो टिउसन खालामनो थाङोमोन जायखौ बाजै होनना लिंदोंमोन बिनि फंबाय सासे माने दंमोन बेकार आरो बै फंबायनि थाखाय बै हिनजावसा गथ'खौ नायनो फैनायाव इखालिबो माने न'खराव बाथ्रा रायलायनाय सलायगासिनो दंमोन बेयावनो माने बियो होनबाय फिसाजोआ होनबाय बिबाजैखौ जे बाजै नोङो माबोरै नोंसा फंबायखौ आं फंबायनि थाखाय आंखौ माने नायनो फैदो नोङो खोमसियावसो नोंसा फंबाया आंखौ नुनायानो नङा माने सिगांदि बुंदोंमोन बै बाथ्राखौ माने फिरायफिननानै बुंनायसै बुंनायाव आरो बे बिबाजैयाबो मिथिनो जेबो बाखि गैला बियो न'निफ्राय ओंखारलांनायसै बिनि उनाव साननैसो उनाव जाय सिगां माने गोबां रां रुफा बिनानै हाबा खालामनो जुजिदोंमोन बिसाबो फैनायसै नायनो आरोबाव एबार बुंफैबाय जे जोंहा फैगौ हप्तायावनो हाबाखौ खालामगोन नोंसानिफ्राय जेबो थाखा फैसा रां रुफा जेबो नाङा बिदि होननायाव बै हिनजावसा गथ'आ होनबाय आं नोंजों हाबा जागोन आंहा इयाव जेबो आपत्ति गैया नाथाय नोंजों हाबा जानाय लोगो लोगो आं बे साख्रिखौ जागोन नों आंखौ हाबा खालामगोन आङो हाबानि उनाव खुनु खामानि मावनो आंहा माबा गैया आं न'खर सालायगोन न'खरनि गासै खामानिफोरखौ मावगोन गथ' गथाय सामलायगोन बेफोर खामानिखौ मावगोन नाथाय आं साख्रि मावा नोंजों हाबा जागोन बिदि होननायाव बे गथ'आ होनबाय आजिखालि साख्रिखौनो मोननो थाङा नों आरो साख्रिखौ मानो गारनो गिदिर बिदिब्लाथाय नोंबो बे न'निफ्राय ओंखारलांदो मानोना आङो जाय मानसिया माने आंखौ साख्रिनि थाखाय हाबा लानो गिरो बे मानसिजों आङो जेब्लाबो हाबा जाया बिदिनो गोबाव समनि उनाव मोजां सासे गथ' गावआनो निजेनो सायख'ना लाबाय बिदिनो गावजों खामानि मावग्रा गोसो थोलायनानै उनाव हाबा जानायसै नाथाय खोब जोंनि माने रायजोफोराव बिदि बाथ्रा सोलिगासिनो थायो आरो नोंथांमोना खोब मोजाङै मिथिगौ बा नोंथाङाबो माब्लाबा बिदि सोरखौबा हयथ' थाट्टा खालामनोबो जानो हानाय मानोना बेफोरो रावनिबो आखायाव गैया सोरबा मेगन थाइसे कानाबाथाय एक बेटारि बा सोरबा लेंग्राबाथाय माबा मोनसे लेंग्रा नाम सोरबा सालाखान्दाबाथाय बेलेग नाम बेफोरो आसलते सब इसोरनि मोनसे अबदान
इसोरा जेरैनो हरो ओरैनो जोङो जोनोम लाफैयो बेयाव रावबो बिमा बिफा बा रावबो स्पेसियेलै जे आंनि गथ'खौ ओरै रखम जोनोम होथारगोन बिदि रावबो खालामनो हाया नाथाय बेफोरबायदि मानसिनो इसोरा आरो मोनसे स्पेसियेल गुन हरथारो जेरै बे हिनजावसा गथ'आ लेखा फरायाव जोबोद गोरोंमोन फिसा स्ट'रि नोंथांमोना मा रखम मोनखो आंनो कमेन्ट बक्सआव लिरहर आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोना आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो गोजोन्थों।